हेलो लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै आरो ससे इन्ट्रोखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम माखासे सान सिगांहायसो आं भिडिअनि गेजेरजों आपडेट होनानै होनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आं दिनैहाय फिन खेब आरोबाव आपडेटखौ लानानै फैबावदों दे लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर जोंहा सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलाहाय बे खावनानै लांबाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दहायसो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे खावनानै लांबाय अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा जाखांफुनाय एक्ट्रेस बिथां फुजि बसुमतारी आरो बुकुल नार्जारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे खावनानै लांबाय अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायखांखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे। आरो जायफोरा दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बे भिडिअनि डिसक्रिपशननि लिंकआवहाय नोंथांमोना थांनानै नायहैनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन सोमखोर दैमारि बिथांजोंनो लोगोसे आशा बर' बिथाङा दे लोगोफोर। आरो बे खावनानै लांबाय अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदोंमोन भास्कर देउलि बिथाङा दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो जायफोरा दासिमबो जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे खावनानै लांबाय अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो सिबुं प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे। आरो बे भिडिअनि डिसक्रिपशनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे। नोंथांमोना बे लिंकआवबो थांनानै नायहैनो हागोन।